So guys, welcome back to my channel, another vlog. Ntamana buंनानै नै जों दाखाल बाव थांदोंमोन ना माइदांनि न'आव नै सासे लोमजानासो दं उन्दुनानै दं दा हालानो बियो दिगादला आंनि माखासे खामानि दं बेनि थाखाय आङो न'निफ्राय एसे बाहेरायाव थांना फैदोंसै माने आं दाखालि हा लाबोनो थिनदोंमोन ओमफ्राय दा हाखौथ' गारग्रोखाबायानो जायखौ फार्स्ट बुंदोंमोन बेयो गारफैयाखैमोन दिनै गारफैनो गोनांमोन ओंखायनो आं बेखौ दुसराया गारफैबाय नालाय बे सासेखौ आङो दिनै बुंनांसिगोन जे हाखौ गारफैबाय होननानै नङाबाथ' डाबल जाहैगोन ना आरो जायगायाबो दा लामाया बेंथे जानानै दं आंथांमोन देखायगाराव बोरै जानानै दं लामाया गारियानो हाबला जोंहानाव दा नै गासैबो लामायावनो होथेजोब्बाय बेजाय डाइरेक्ट लाबोनो हादियाना गारि नैबेयाव हा सोनांगौ सोनाया खिन्थु बेनि थाखायनोथ' लाबोदों हाखौ ओमफ्राय दा प्रब्लेम जाना दं आरो So guys, दा ओंखारबाय बाइकखौ लानानै दा थांबाय थादोंसै आङो एसे गामियाव थांनोसै सासे पवालिबो दंहैनो जायबा बाला बुखांनाय जायगा ना बै लामा गोलाव नै दाखालि आबो मिथिजों बेजों बे हिर' जादों आबो मिथिनि दाखालि मा सर्ट मुभि मोनलाय आंबो बावबाय गावनो दाखालि बावै हिर' लाबाय सर्ट मुभियाव आंबो बावबाय आरो एकदम जाले मा हिर' नोंलाय बेकारसो होननांसिगोन आरो गावनि गोसो गैया रायजोबो गावनि सर्ट मुभिनि माबाखौनो बावना थादोंनो आबो मिथिजों लाइन मारनाय दं सिन मोननैसो ना आरो दा गोदान बैसागु बानायगासिनो दं बिसोरो बैसागु सम अबेयाव बानायगोनथाय दिनै जों लाङिनाव बानायगोन लाङिनाव दं नै दासो सफैदों लाङिनिफ्राय आरो दा दुगैनानै आरो दा थांसै लाङिनाव दा सानसे गोबां मोजां प्रडाक्सन बिदिनो ओंखारगासिनो दं खिन्थु साननैसो थानानै मिन्थिजोबगोन र' बयनिखौबो दा एलबामफोरखौबो बानायहांदोंसै ना देखायजारला दालाय आब' हेलेनाबो फैदोंमोननो दाबो दं नामा ना थांबायसोथाय थांबायना जायखिजाया बे लाङिनावनो बानायना थांदों बैसागु सम नुगोर' साननैसोनि गेजेरावनो लाङिनिफ्राय गोबां बैसागु सम फैगासिनो दं So guys, जोङो दा बालानि जायगायाव मोनफैबाय माने बाला नायनो फैदोंमोन आं बालायानो बारा गैला साफा हा गोजासो ओंखारबाय सानफ्रामबो बेयावनो बुखांबाय थायो नालाय जेखिजाया बारा दाखालिबो होनदोंमोन आं फैदोंमोन आं बाला खमनो बेनिखायनो हरनो हायाखै दाबो बालायानो गैया बारा दिनैबो हरनो हानाय नङा नामा आं बाला नांगौमोन एसे नारेंखलखौ माबायदि दाननो हा So guys, बोथोरा दिनैना मोजां नङाना बारा नै सान्दुंआनो गैया अखा गोलैगासिनो दंमोन दहाय थाइफ्रिगासिनो दंमोन दा बेनिखायनो मा खालामनो नागिरदों दिनैनि प्लेनिंआथ' जेबोथ' खामानि जाखानाय नङा बे ओमफ्राय आं बुंनानै होनसै दा जों फिथा बानायनो नागिरदों नारेंखल फिथा मैया लाबोदोंमोन आङो बिखुनजोनि न'निफ्राय मैया नारेंखल लाबोदोंमोन ना बेखौ बानायदोंसै मैया आं भिडिअ'आव हाननाया दा जे थिंख्लि जिरगासिनो ओमफ्राय नायदोंसै दा मा फिथा जागोन हा मा कप मा माबा दाइस दंना बे दाइसजों ओरै माबानानै ओरै ख्रप बानायनाय ओमफ्राय माबायदि नुगोन इखो सिंग्रा बायदि सिंग्रा नङालै मोनसेया सिंग्रा बायदिनोहाय सिंग्रा नङा र' जेखिजाया आङो माबा हैदोंसै आटा लाना फैदों आटा ना मैदा आटा लाना फैदोंसै आं दखानाव थांनानै दा थाबनो ओमफ्राय थाब बानायना थादोंसै फिथाखौ आङो नारेंखलफोरखौ जिरनानै दोनसै माबायदि फिथा बानायनायनो र' बिहामजो गोदान आइनि बोथोरा जि गुसु आयौ सेनी दे केजि किमान केजि 50 लो लाखी तो आधा केजी दिबी तारसत आटा दिबी 1 केजी किमान 56 दिबी एकटा बेखौ लादो आधा केजि होबानो जागोन एसेनि ओमफ्राय थावाथ' दंखायो थाव रिफाइन আছে মোৰ তাত তাৰপিছত আৰু কি লাগিব একো নালাগে दिनै बयबो फिथा मोनजागोन जाय जोंहानाव दङ मिस्ट्रिफ्राबो न आटा सिनि इलिजायाबो जागोन हा इलिजायाबो मोनजागोन दे नोंहाबो माने फिथाखौनो सावनो रोङानो फिथाबो जाया नोङो थ' नोंनो फिथा माबानाय सिखायनि देनां नांगोन ना थ' फिथा बानायनाय सिखायनि थ' फाय Ay, no sé cómo sale. Iya sih marah sama Rinda.
Oi. Macam apa kotoran kalian lembek? Tarah nunu. Mencapan sampai na, ini panai kita ada. Ai tintil dama bisang, kiji. Singklang dama. Maba. 50 taka. 50 taka जाबाय. 50 taka केजियाव फानबाय दं आं. दा माबा जाबाय. दा जिरनाया 40 केजि जाबाय जिरनाया. ओमफ्राय आरो ओंखारबावगोन नामा 20 केजिया ओंखारबावगोन 60 केजिफोर जागोन खोमा. दाखालि आङो मिथियाव माबायाव फानदो आरो 40 थाखायाव फानदो दाखालि मिथियो. मा लागोन नों फाननानै? फाननानै मा लानाय जायो र'. बिदिनो माबा माबि बायदिसिना नांगौ जायोना फैसा. ओंखायनो माबानोसै मा जायो र' उनाव मिथिगोन. Manas, buah Manas apa? Manas dong, Manas niai, Iliza ministrang niai. Ompay nei ja narekolखौ एवग्रोगासिनो लोमजाना दंमोन मानसिया दासो सिखारदों. दाखा सिखारदों बेखौ दहायनो सिखारदों. 9टायाव उन्दुनानै 11टायाव सिखारदों. दाबावनो बुरु मोननानै बास्रा लोमजाना दंमोन ना हामबायनो बोरैबा गरम जानानै. रिमजेम मा होनलाय मा होननो रोंबायो. मिस्ट्रिफोरा फिथा जायोना जाया? हा फिथा जायोना जाया? दावरावथार फिथा जानायनि दिनै बोथोरा माने थान्दा ना बेनिखायनो. दहायथ' अखा जाबायमोन नै दा खैथा जाखो मिथिबाय? 3:25 जादों टाइमा. दा इसेबां एकदम सान हाबनाय बायदिसो नुथारबाय नायोबाथाय बोथोरखौ. थ' गाइस नै फिथाया मोनबाय. बेखौबो माबा बानायबाय नै नारेंखल ना बे Manas dong. Ya ini serang नै अखाबो हादोंना बेफोरबायदि बोथोरनि थाखायनो दिनै जेबो खालामनो हायाखै. अखाबो सिगाङाव नै इलिजाय जाबाय. खारबो अखा हागासिनो नै. बेनो दिनै भिडिअ बानायनो हायैनि प्रब्लेमा नङाबाथ' हायोना. दहायबो बेफोरबायदिनो होगासिनो दं बेनिखायनो फिथा बानायनायखौनो दिनै मोजां जागोन साननानै फिथा बानायनानै होबाय. नोंथांमोना गाज्रि मोननांलाना दिनै भिडिअखौ. Thank you so much. नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आं भिडिअ बानायनो हाथ'नाय नंला मानोना दा खोनानायबो नङा.